बर्डआव H+B सोर लिरनानै दोनखोहाय बेनोथ' H माने हापां आरो B माने बमब्रसो नङा आरो बिसोरनो सोरबा लिरनानै दोनदों बे आरो दासान्दि जोंहा आइनि वाट्सएप नाम्बाराव एकदमबारे जि गिदिर लिपकिस खालामनाय गोजा जा सावगारि हरबाय थायो आइनि मबाइलाव आइया आंखौसो रायबाय थायो सोर हरोथाय आखाइ नोंनि आइथिं नोंनि हमना लांना थिगसे बुनो खायै खायै गोसो जायो अमा राजा बर्डआव नोंनो H+B लिरदों ना मानो नुदों नामा आंखौ लिरदों होननानै माबा फोरमान दं नामा दिहुन फोरमाना नोंखौ सार फैबासो खिन्थाना होगोन सारनि चमचगिरिया सार फैबा खिन्थाना होगोनल'खा हिन्जावफोरनि जाति बुंनाय सार नै आइ नै आफा नैल' खामानि गैया आइ बमरा नों इदिसो होनना र' सार फैबा नोंखौ बुजाखागोन मैं तो डर गई बचा लो मुझे कोई है क्या मुझे बचाओ इस हापंग से इन्हें सार फैबाय सोर जाखो बेलाय बे क्लासरुमा बारानिफ्राय बारासिनसो गाज्रि जालांनो हमबाय मैगं थाइगं फाननायफोर बायदि ना बेदर फाननायफोर बायदि बुंबां जेब्लाबो डिसिप्लिन होननायानो गैमारलाना फरायनाय टाइमाव फरायनो रोङा फोरोंनाय समाव मोजाङै खोनासंनो रोङा खालि गावसोरनि खोथा बायदिल' दावरावल' जानो रोंगौ मानसियालाय हिनजावजों जारिनासो हरजागोन ना माखो रागाखौ जोंनावसो हेगारफैबाय हिनजावजों अमा गुन्द्रायावसो फुथुजायाखै बे रल नाम्बारखौ चेक खालामसै आं मोजां गोसो होना खोनासं बयबो बे दुदुलु मास्टारा रल नाम्बार लाफिननाय नेम गैया मिथिबाय रुल इज रुल रल नाम्बार 1 यस सर रल नाम्बार 2 दङ सर रल नाम्बार 3 रल नाम्बार 3 साननै सानथामसो जाबाय मा जाखो मानो फैयाखै बेलाय फरायसालियाव सार थाफ्ले मोननैनि गेजेराव गुग्ला जाना दङनो हा गुग्ला जानानै दङ आচ্ছা नेक्स्ट रल नाम्बार 4 यस सर रल नाम्बार 5 यस सर रल नाम्बार 7 प्रेजेंट सर हा सोर प्रेजेन्ट होखो रल नाम्बार 7 खौ बेथ' हिनजावसा मानसिनि नामसो सोर होखो सोर प्रेजेन्ट होदो आखाइ थिखां नोंसोरो बेबायदिसो मालायनि रल नाम्बारखौ होसननानै होग्रा बिदिनो खालामलायबाय थायो नामा नोंसोरो सार बिसोर रल नाम्बारखौ होना होलायलायबाय थायो गावजों गाव आচ্ছা बिदिसो सोरनि रल नाम्बारखौ होलायलायबाय थायो रल नाम्बारखौ होलायलायनायालाय माथो गिदिर बाथ्रा बेथ' गाबोन फैखागोन ना आं गाबोन माबा मोनसे जाबा बे होनानै होलायगोन ना फाला बदलसो दा जिउआ फाला बदल हेल्प होलायलायनांगौ हेफाजाब होलायलायनांगौ होननानै गावसोरानो फोरोङो ओमफ्राय जों बे नेमखौ फालिबाबो जोंखौ सुलथारायो गावसोरानो मोजां हाबा मावनांगौ मालायखौ हेफाजाब होनांगौ फोरोङो बेनिफ्राय लाबाबो दायसो जायो साला नोंसोरो खोथायावथ' सिखा गोबौआबो हाबावा नोंसोरजों जेब्ला खामानि थिनगोन होनबासो सिखा माराम खानाया जेरै माराम खानानै थायो बेफोरबायदिसो जानानै थायो नोंसोरो मैयाथ' आं नोंसोरनो हमवर्क हरदोंमोन गासिबो हमवर्कखौ खालामना लाबोजोब्बाय ना औ लाबोदों सार औ भेरि गुड मोजांनि बाथ्रा आरो नोंसोरलाय अमा राजा नोंलाय लिरना लाबोदोंना लाबाखै सार मैया जोंहा आबौ थैदोंमोन दाखालिसो नोंसोर आबै थैदोंमोन आरो मैया आबौआनो थैब्रबलायबाय सार नोंनो बुङो माथो मानसिनि जिउआ थास' लायनो दै बायदि दिनै दं गाबोन गैया बेनिखायनो जोंहानि आबौनि जिउआबो मैया गैला आरो आচ্ছা दे जाबाय नोंलाय बमब्र बे अमा राजानि बिबौ थैनायावनो आंबो थांदोंमोन अमा राजा गाबबाय थानायखौ बुरखायनो मा होनाय जादों बेलाय गावानो होनो सोरबा दुखुफोर जानानै थाबा बेखौ हेफाजाब हो बेखौ जेब्लाबो हारसिङै दाहगार बेनिखायनो आं अमा राजाखौ हारसिं हगारासै मैया वाह क्या दोस्ती है सार खबरदार तय आरो बिरुनि सोमोन्दोखौलाय नों मा मिथिगौ जोंनि गेहेरि दोस्तीखौलाय नों जोंनि दोस्तीखौ नों खुगा दाफोनां मिथिबाय बे फाग्ला बिदिंजों जायो खम जारला साला सन्थला सिरि था नों नुगोन नोंसोरनि लोगोखौ सानसे समाव सिख्ला सासेनि थाखायनो नोंसोर सेलायनानै थैलायलायगोन मिथिबाय दा नेक्स्ट ओइ खोनादोंना खोनायाखै हमवर्क लाबोदोंना लाबाखै आंना मैया ब्रेकआप जाबाय मा होनखो नों मा ब्रेकआप जाखो जाय सिख्लाखौ आं मोजां मोनदोंमोन बे सिख्लाया आंखौ गारनानै थांबाय बैयाव दानिफ्रायनो ब्रेकआपखौ मिथिलायो नों मैया दाखालिनि थिनायानो बिनो सिख्लाफोरनि लेखा सिङाव लाइजाम सोयै होग्राया बायदिसिना सोयै दोनग्रा लेखाफोराव जोङो बाहेरायाव थांबाथाय जोंनि लेखा सिङाव बायदिसिना सुनानै दोनफैयो सार बेनो नों बिदिसो जल्दि मानसि ओंखार फै बेयाव सार मानो खोमाया हमदों खोमाया हमनायखौसो नुदों आंनि क्लास जोबजासिम जल्दि हान्थु खोराना थायथां सिख्लाफोरखौ नाङा आं हान्थु खराया बेयाव नों उल्थासो नामा दा नोंनि बिमा बिफाखौ लिंहरगोन आं जल्दि हान्थु खरायथां मा नायबाय थाखो जल्दि हान्थु खराय खोमायाबो हम बड'लाय मा H+B लिरनानै दोनखो सोर बिदि लिरना होदों जल्दि खिन्था नङाबा आं गासिखौबो लावथि होजोबगोन
जोंना मेगना सीसीटीवी केमेरा नङाना जों जेखौबो नायथोंबाय थानो जोंलाय मा मिथिगौ आंथ' फाथैलाय बायदिसो नुदोंलै नोंसोर बायदिबा आं बेसेबां फरायनाय मुखुबमोन आं बेफोरखौ जेबोखौनो सानामोन आं फरायनायावल' गोसो होयोमोन आं मिथिबाय ओमफ्राय नोंसोर गोसोथोलायनाय हा मोजां मोनलायनायल'सै ना ओमफ्राय सिख्ला एदावनाय सार नों जायखौ सिख्ला एदावनाय होननानै बुंदों बे जोंनि थार मोजां मोननायसो जों सिख्ला नुबानो मोजां मोनो मानो होनबा जों बयखौबो अनो मिथिबाय मोजां मोननाय थार गोसोथोनाय ना रह देखायनाय थार मोजां मोननाय माखौ होनो